खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ दिनै क'क्राझारनि बड'फा हाउसआव एबसुनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाटु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ गोख्रों सोमावसारनायनि अक्ट'खौ फोसावबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि लाइस्राम लाटु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ 4 डिसेम्बर अक्ट'निफ्राय जोबनो गैयै सोमावसारगोन। लोगोसे बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुआ बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा थि समाव मावफुंजायाब्ला एबसुआ गोख्रों गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायाव ओंखारनो गोनां जागोन होनना गोख्रों बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ लकसभा बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोनखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बिथाङा बुङो दि बिजाथिखौ लानानै दासिमबो सावरायनाय जायाखै, उनाव सावरायनाय जागोन। दायो फोसावदिंनाया गावबागाव दोलोनि गेजेराव जागासिनो, खौसेयैबो जागासिनो, खामानिफोरा जागायबाय। नाथाय बिजाथिखौ लानानै जोङो दासिमबो सावरायनाय जाथ'वाखै। मानोना जियानो केन्डिडेट जायाथों मानो अब्लाबो गोबां भट मोननानै UPPLआ देरहागोन, बिनि थाखाय बिजाथिखौ लानानै सिन्था खालामाखै होनना बिथां प्रमद बर'आ बुंथियो। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ थाबैनो UPPLआव जयेन जामारसिगोन नामा? बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि बुंनाय बाथ्रा। दिनै बिटिआरनि EM रन्जित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि सा 170निख्रुइबो बांसिन NLPनि सेंग्रा सिख्लाफ्रा UPPLआव जयेन जागोन। दिनै फैगौ 4 खालाराव सा 300निख्रुइबो बांसिन NLPफोरा चिराङाव जयेन जागोन आरो बेफोरबादिनो जालांबाय थागोन। मानोना दिनै सोलायनायखौ बयबो लुबैदों, ओंखायनो हाग्रामाया खर' गुदुं जानानै दङ। गाबोन सपनाया चन्दन ब्रह्मआ UPPLआव जयेन जासिगोन। गोबां BPFनि लिडारफोरखौ लाफानानै MP इलेक्सननि उनाव खाम्फा बरग'यारिया UPPLआव जयेन जानो सिङाव रायलायगासिनो रेडि जाबाय। गतिके हाग्रामा महिलारिया समाजनिफ्राय किक आउट जासिगोन होनना। क'क्राझार उफ्रा कमिशनार रीमा तृष्णा हालयनि गेदेर जाफुंसारनाय। रीमा तृष्णा हालयआ गेलेनायाव सना आरो ब्रन्जनि मेडेल देरहादों। ओडिशा हादराव खुंफुंनाय हादोरारि खोलोबनि काराटे चेम्पियनशिप बादायनायाव क'क्राझार उफ्रा कमिशनारआ सना आरो ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। ओडिशायाव 25निफ्राय 26 नबेम्बरसिम खुंफुंनाय अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप 2023 आव रीमा तृष्णा हालयआ मोनसे सना आरो मोनसे ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।